Hi everyone. So today आंनि cousin Neha बर'जों आंजों दोंसे बर' गोजाम मेथाइ but जों एसे गोसोआव दङ सानैजों जों एसे प्रेक्टिस खालामबाय so जोंनि स्टाइलाव जों एसे खननो नागिरदों so please guys don't mind so Neha 1 2 3 go आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो Thank you Hi everyone. So today आंनि cousin Neha बर'जों आंजों दोंसे बर' गोजाम मेथाइ but जों एसे गोसोआव दङ सानैजों जों एसे प्रेक्टिस खालामबाय so जोंनि स्टाइलाव जों एसे खननो नागिरदों so please guys don't mind so Neha 1 2 3 go आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो Thank you Hi everyone. So today आंनि cousin Neha बर'जों आंजों दोंसे बर' गोजाम मेथाइ but जों एसे गोसोआव दङ सानैजों जों एसे प्रेक्टिस खालामबाय so जोंनि स्टाइलाव जों एसे खननो नागिरदों so please guys don't mind so Neha 1 2 3 go आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव नोंजों नङाबोला बे बुहुमाव नोंजों नङाबोला बे संसाराव आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नानै थानाय नङा दैयाव बाज्रुमनानै दै लगायनानै थैखागोन आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं गोसो थोयो आं नोंखौ मोजां मोनो